बे रायजो राजानिसिम दिनै जोंहा मेहेरगोनां फिल्म प्रडाक्सननिफ्राय दिहुनजानो गोनां बर'नि थै सावथुना दिनै रिलिज जासिगोन। बेनि थाखायनो आं सानो रायजो राजा नोंथांमोना गासिबो बर'नि सावथुनखौहाय माने जोंनि हारिनि सावथुनखौहाय बयबो सापर्ट होफैदों, माने हेफाजाब होफैदों, होमबासो जोंनि हारिनि गासिबो सावथुना गोजौ फारसे जौगालांगोन। बेनि थाखायनो आं रायजो राजाफोरखौ नायफैनो थाखाय आङो गुरै खावलायहरनाय जादों। मा रलाव फाव खालामो? आं बेयावहाय मेन रलावनो दंथ'यो। माबायदि जागोन? बिराद गोबावनिफ्राय शुटिं जानायखौ खोनाबाय थादोंमोन। दा आं बोरै खोन्थाबावनो, नायबासो माने पाब्लिकफोरनि माने बिसोरजोंसो मिथिनो मोनगोन बिसोरनि खुगानिफ्राय। खिन्थु आङो आंनि फिल्मखौथ' जों बयबो मोजां मोनखायो नालाय, गाव गावनिखौथ' बयबो माने बाख्नायखायो। आङो बिराद मोजां जागोन बायदि मोनदों आरो। खुलुमबाय रायजोफोर। जोंनि बे बर'नि थैनि स्ट'रिया जोंनि गोदोनि बर'नि हिस्ट्रिनि आरोना। ओमफ्राय बे सिनेमाया ओरैबायदि मोजां जाखादों आरोना, दा रायजोफ्रा नायबा गोजोनगोन आरो बे फिल्मखौ नायबा। आङो बेयाव माने MLA नि रल खालामनाय जादों आरो। ओमफ्राय आं बुहुद बोसोरनि उनाव माने फिल्म लाइनाव ओंखारफिननाय जादों आरो बेनो। फाइटनि कम्प'ज खालामदोंमोन जोंहा सोमखोर आरो फाखि फाखिया। दा रायजोफ्रा नायनानै मोजां मोनगोन आरो गोजोनगोन बेनो आरो। माने जोंनि हारिनि गोदोनि एकदम बानायनाय गोसोआव नांनाय आरोना फिल्मा बेनो आरो। एसेनोसै।